नमस्कार गुड मर्निं एवरीवन नोंथांमोनखौ आंनि गोसो गोरबोजों बरायनानै लाग्रोनाय थाबाय। बे समाव नोंथांमोननिसिम आङो बेखौनो लाबोनो सानदों जेरै जोंनि गासै हारिनि थामोनथा बेफोरखौ नांनो थाखाय गासैबो जे जोंनि दैमारि सारमोन बिसोरनि थाखायनो नांदोंमोन जोंनि ट्राइबेल लैंड ब्लकखौहाय बासायनो थाखाय। दिनै इउटिअ मोनसे हानजा जे मार्कुस मोसाहारि बिथांमोनहाबो बेखौनो थांखि बिथांखि लानानै जे केसखौ सालायबाय थादों बिथांमोनहा जोंनि गासै हारिनि थामोनथाफोरखौ बासायनो थाखाय। बिथांमोनहा दिनै फाइनाल जे लिस्टखौहाय हाइकर्टनिफ्राय मोननो थाखाय माखासे फाइनान्सियेल प्रब्लेम जानानै दङ होननानै बिथांमोनहा बुंदों। आङो बे भिडिअखौ फंबाय एनिथिं एनजिनि चेनेलनिफ्राय दिखांनानै लाबोनाय जादों। बे भिडिअखौ जेसेबां हायो एसेबां नोंथांमोना शेयार खालाम जेन' जोंनि गासै राजनितिकआव थानाय आरो गासै जे एसे बेबायदिनो बिजनेसमेन आरो बेबायदिनो हारिखौ मोजां मोनग्रा मानसिफ्रा जेन' बिथांमोनखौ इउटिअ हान्जाखौ हेफाजाब होनायाव जेन' बिथांमोनहा ओंखारबोयो आरो जोंनि जे ट्राइबेलनि हाफोरखौहाय बासायनायावहाय जेन' हेफाजाब होनायजों लोगोसे बिथांमोननि केसफोरखौहाय मावफुंनायाव हेफाजाब होयो। सोरबानाखि बेबायदि ओंखारनानै फैनानै हेफाजाब होनो हायोब्ला बेयो जाहैबाय हारिनि मावनो हानाय सासे सार्टिफाइड हिसाबै बिथांमोनहा बर'नि हिस्ट'रियावबो जायगा मोनगोन होननानै आङो सानो। नोंथांमोना नैबे इउटिअनि मार्कुस आदा मार्कुसआ मा बुंदों नोंथांमोना खोनासंनानै नायलांदो आरो बिनिफ्राय नोंथांमोना कमेन्ट खालामहर नोंथांमोनहा मा मोन्दांथिदों आरो बिथांमोनहा ट्राइबेलनि हाखौ रैखा खालामनो हागोन ना हाया। बिथांमोनहा बुंदों फाइनाल मोननो थाखाय एसे फाइनान्सनि एसे गोनांथि होननानै बिथांमोनहा सिगांनो बेबायदिनो प्रमद बर' मानगोनां बिथांमोना जेब्लानाखि हाग्रामा महिलारि सारा रायजो खुंदोंमोन बा सरकार दादोंमोन बे समावहाय बिथांमोनहा बेफोर गासै जेंनाफोरखौ सुस्रांनो थाखाय सरकारनावहाय बिथांमोनहाबो रिकुवेस्ट खालामदोंमोन। बै समावबो बिथांमोनहा मोनदों मोनाखै माखासे फाइनान्सियेल पावारखौहाय जोंनि बड'लेण्ड बिनायावहाय। दा बिथांमोना जुदि बे थामोनथानि थाखाय आरो जोंना गासैबो थांखिया मोनसेब्ला बिथांमोना बेखौहाय हेफाजाब होनांगौ आङो सानो। नोंथांमोना मा सानो बिथांमोननि गासै भिडिअखौ खोनासंनायनि उनाव नोंथांमोना कमेन्ट खालामहर। गिबिसिनथाराव नोंथांखौ आरो नोंथांनि चेनेलखौ नायग्रा साफ्रोमनिसिमबो जोंनि गाहाम अनसायनायखौ बावहरग्रोयो। नोंथांनि सोंनायनि जेनाखि थांखि नंगौ थांनाय बोसोरावनो जोङो बे इलिगेल इनक्ल'सारफोरनि इभिक्सननि थाखाय अनारेबल गुवाहाटी हाइकर्टनिफ्राय अर्डारखौ मोनदोंमोन। नाथाय नोंथांमोना मिथिगौ आरो जोंबो मिथिगौ दिनैसिम बियो एगेन्सिबो खामानि आवगायाखै। बिनि जाहोनानो जाहैबाय बे जायफ्रानाखि होखारजागोन बिथांमोना अनारेबल गुवाहाटी हाइकर्टआवहाय केस मोनसे फाइल होथिदों। मानोना बयहाबो राइट्स दङ। दा गावसोरखौनो बेनि सिटिजेन हिसाबै गावसोर प्रुभ होनो हादों हाया जों मिथिया। नाथाय बिसोरो बिनि हेंथायै होदों बेनिखायनो स्टे अर्डार जानानै दंथ'यो। लोगोसे जोङो बे केसआवहाय 2012 सननिफ्रायनो प्रदीप कुमार बरा होननायजों लोगोसे डाइरेक्ट इनभल्भ दं। मानोना प्रदीप कुमार बराया बे केसखौहाय 12 सनाव अनलि फर 6 डिस्ट्रिक्ट 6टा डिस्ट्रिक्टनि थाखायल' बे केसखौ फाइल खालामदोंमोन। नाथाय जों 2014आवहाय जोंनि संगठनखौ दानानै इउटिअखौहाय जोङो 2015 सनाव एन्टार लकेटरि लेटारनि दारै बे केसआव हाबफादों। आरो बे केसआव हाबफानायनि उनावसो बे जोंनि बे बड'लेण्ड ओनसोला मोनब्रै डिस्ट्रिक्टआ बे केसआवहाय हाबफादों। जों जुदि हाबफायामोनब्ला बे केसआवहाय दिनै बे केसआ माने जोंनि बड'लेण्डआ थालांबायमोन आरो गुबुन डिस्ट्रिक्टआल' इभिक्सना जागौमोन। सार बेनि सायावहाय नोंथांमोननि दा इउटिअआ मा रल लागोन? जोङो रल हिसाबैहाय जोङो डाइरेक्ट बे केसआवहाय इनभल्भ दङ आङो बेखौ बुंखाबाय। आरो लोगोसे दा जोङो जोबोद एसे माबायाव दं चेलेन्जेसआव दङ माने जोङो खस्थ' मोननानै दं। मानोना जोङो मिथिखागौ बयबो जे मोनसे केस सालायनोब्ला जोङो फाइनान्सियेलखौहाय नांगौ। जोङो जोबोद खस्थ'यैहाय 14-15 सननिफ्राय जोङो बे केसखौ सालायबोबाय। मानोना प्रदीप कुमार बरा होननाया केसखौ फाइल खालामदों नाथाय बिनि उनाव बियो जेबो स्टेप लायाखै जेबो इन्टारेस्ट लायाखै। जानाखि जोङो हायो साफा सानैनिफ्राय डनेसन खांनानैहाय एसे हैबाय
आरो बेजोंनो जोङो खननै गाहाम अर्डारखौ मोनदों। जोङो दा उकिलनो हैनो फिसानो जों फिसखौनो मेनेज खालामनो हायाखै। लोगोसे नोंथांमोना मिथिखागौ थांनाय बोसोरावहाय जे अर्डार मोनबाय, बे अर्डार मोननायनि उनावहाय जेनाखि केसखौ होथेबाय बेखौबो नोंथांमोना मिथिगौ। आरो दा बे केसा PIL नं 78/2012 बे केसा दा जानुवारि मासनिफ्राय बे 2024 जानुवारि मासनिफ्राय दासिमहालागै खनथाम बियो केसा ब्लेंक फैनानैहाय लिस्टआव फैयो, खिन्थु बे थांफिनबाय, बिनि सायाव जेबो बिसार जायाखै। बिनि खारनानो जाहैबाय जोङो जोंनि लयारनो उकिलनो जोङो बिनि फिसखौ हैनो हायाखै, बेनिखायनो बे इन्ट्रेस्ट लायाखै। बेनिखायनो आङो दा नोंथांनि चेनेलनि दारै बे नायग्रा साफ्रोमनिसिम खावलायनाय, जुदि नोंथांमोननि जोङो एसे मदद फाइनान्सियेल मददखौ जों मोनोब्ला थाबैनो हयथ' बे केसखौहाय जोङो फाइनाल भार्डिक्टखौबो मोननो हासिगौ। सार बिसोर केस होफैनायनि सिगां जों खोनानो मोनदोंमोन जे जायफ्रा इलिगेल इनफोर्समेन्ट राइट गैयालासे बाव हाबनानै थानाय बिसोरखौ होस्रांनायनि हाइकर्टनिफ्राय अर्डार फैबायमोन। दा बे जाफुङैनि जाहोना मा सरकारनिबो एसे लेखुवा दं नामा जोंनि बिटिसि सरकारनि? बेथ' 100% राइट, सरकारनिबो बेवहाय हेंथा दङ। सरकारा गोसोब्ला बिसोरो थाबैनो बे जिनिसखौ मावनो हायो। माने अर्डारखौबो बिसोर मोनखाबायमोन, बे अर्डार मोननायावनो इमिडियेट बिसोर खामानिखौ मावला इभिक्सनाबो जागौमोन। लोगोसे बिसोरल' नङा, बे जायफ्रानाखि होखारजागोन बिसोरबो केस होबथानायावहाय माने बे जिनिसा एसे थाबथानानै दंथ'यो। नाथाय अनारेबल गुवाहाटी हाइकर्टनिफ्राय बे लिस्टिं मोनसे जायो, बे लिस्टिंआव डाइरेक्ट लिरखाबाय माने बे ट्राइबेल बेल एन्ड ब्लकनि केसा फाइनाल भार्डिक्ट होननानै बेवहाय फाइनाल जाजमेन्ट होननानैहाय लिस्टिंआव फैखासै।